Siapa ni? Mana kabarnya? Sabtu thoro. Aja kasih kembali. Angan sen tunang kena. Serah. Iya orang song bay, bayu pas song deng, ma pas. Mwnnao. Jadi Mwnnao. Ay. Serah ya, mantina bay. Ang sun sih. Hello gapar khulumbai nongthangmonखौ आंनि दिनैनि भिडिअ फिन बरायबाय ओमफ्राय नै दिनै एसे देलायनो लाबाय ओमफ्राय थांनो ओंखारदों जों दाबसे जायगायाव आलासि जानो गासिबो थांगोन आइ आंनि भिडिअ जायखौ नुबाय थायो आइमोन गासिबो आइ गोजा आइमोनजों बेरायनो थांफाबाय थायो आङो लोगोफोर बायदि लांफाबाय थाखायो जोंहा आइमोना ओमफ्राय जों थांगोन दायो आलासि जानो न' गोदान नायनो जोंहा Bibwnang जेनेबा आगैनि न' गोदान नायनो आलासिनि जेनेबा बुजिदोंना नोंथांमोना दा आं नोंथांमोननो देखायगोन अबे जायगायाव थांगोन न'फोरखौ देखायगोन माने न' नायनाय बायदि न' नायनायखौनो होनगोन ना जेनेबा इयो फार्स्ट आलासिया थांनाय आरो न' गोदानाव न' नायनायखौनो होनजायो जेनेबा इदिनो थाङो लायना ना ओरैनो आरो न' नायथावना इदि आलासिया थांगोन लेंहरबाय थादो मानसिफोरा नोंना मबाइल लाला अन्थाइ लांजादि जा मुनुखौनो लानोसै मा मुनुखौनो नुवाना उन्दुलांबाय Alasi ya perahu. Campur Mwnnao cibai Mwnnao. Ayo Mwnnao ini deh. Bimia mangkep tenagar makai. Terima. Putih mari ni ma membai. Jumpa lah angkas kita kan orang dah alasi sana. Alasi dek mana? Hai bekamba. Apa tu yang mana betul? Jadi Mwnnao, ay. Oh, Mwnnao tu nama, Bapak Mwnnao tu nama. Kita serba. Lama tu je, Alasi apa? Nang itu sampai dah. Oi, Mwnnao ni, Mwnnao ni. Apa sih? Bibwnang. Ser video ini, Mwnnao dia, Mwnnao ini. Kayaknya tuh yuk kini kelihatan. Jabai, turang hani nama mete jabai. Alasi peragai deh lah. Mama lu deh, pijama tuh Mwnnao. Ada. Halo bunu ba? Ada pun kayak kemenjana dong. Ada ang naik megon tapi kamu ada. Isu. Halir kau sampai bu sampai. Bego bu sini lah, bu sini. Kantannya dah. Ini bihamzana ini pede jangan. Cah bihamzana ini pede ke. Nih, ialah makin.
लामा खिथिनो होग्राया गावहा खोबो थायो गामिनिखायनो र' रायना होनाय बायदि होनखादों आंखो रायगोन दै मायाव थांनो ओंखारदों आगै रायथायनो आयौ बिजामादैनि गामि बेरायहैनोसै आं बेखौ बावगारबाय थायोना जाहाबोलाय सेन्देल गानाखै सेन्देल गानासो बारै फैदो कुकु आगै कुकु होनबाय कुकु Leh, biaya ni musik nak gerang-gerang. Ayah. A few moments later. Mana? Sabar. Jakhangni bar ladeng, jakhangna dijelajebbaय Makhö Saसे थोनथ'बाय थ' लोगोफोर नोंथांमोना कनफिउस जाबाय थादों खोमा ना भिडिअआव माबा बिहामजो नायनो फैदोंबो होननाय खोनादों ओमफ्राय हौवासायासो खुलुमदों बिदि सानबाय थादों ना नोंथांमोना ओमफ्राय बे भिडिअ जाबाय थांनाय देवबारनिनो मेनि 4 तारिखाव बिनिफ्राय फैनानै साननैसो उनाव थिगसे एकदम बिराद गगा मोनखाबाय माथोखौ खोनानानै मिथिबाय जाखानांगौ ओंखायनो आं भिडिअखौनो एडिट खालामनो हायाखै गगाजोंनो लोमजानाय खर' सानाय गासिबो जाजोबनानै ओमफ्राय आलासिया जाहैबाय बे आर'नाइ गोथां लानानै जाय खुलुमदो बियो जोंहा जानो गोनां बिजामादै जोंनि न'खरनि जेनेबा ओमफ्राय जोंहा जाय बिहाव आंनि आफानि फंबायनि फिसाजो जा आंनि बिबोनां इखौ जाहा बे न'आव हरगोन माने गोसो थोलायखानाय नालाय आजिखालि बिदिनि थाखायनो गासिबो ओमफ्राय माने सानसे सिगां खामानि मावनोनो लांखादोंमोन आगैखौ बेनिखायनो जों माने इखौ एदावदो आरो हिन्जाव गोदानसो नायनो फैदों जोङो होननानैथ' लोगोफोर बेनोमोन जोंहा हौवा गोदानखौसो नायनो थांदो दे आगैया जोंनिनोखा जोंसो बिलाइहरगोन ना नाथाय दानो नङा आलासिखौ खाग्रोदों आरो थालांदो होनदो मा जाखोलै लायाखै थांसै जाखांबाय लोंखांबाय बिदैबो लाबाय थालिरबो लाबाय अमाबो लाबाय आरो मा लाबाय उल्था लाबावबायसो अमाबो लाबाय थालिर लाबाय आरो गासैखौबो लाबावबायसो जों गासै दङ नालाय जाहोनावनो मेला लिसुआबो माबा जाबाय आरो लिसु जानो जानायालागै थानोसै लिसु जानो जाब्ला मुनुआबो खोनासंदो ना मुनुआबो जाखालिसो आं गय जानायाव बेस्थ' A few moments later. Asiana fैनाया मोनाखाबायानो 7:18 आथिं आखाइ सुखांबाय आं गानस्रानो थांनांगोन ना
बेस्रा इयाव ओंखाम संबाय ओमफ्राय इयाव भाजा संदों मा भाजा पटल आलु हा आंनो ओमफ्राय दालि ओंख्रि संगौमोननो दा जों सफैनायखाय संनो मोननांसिगोन सिथ्लाबो सिबदोबालाय सिथ्लाबो सिबदोनो बेस्रालाय बिलाइ गथ' सासेया सिथ्ला सिबदो ओंखाम संदो भाजा संबाय सौफैयाबा एसे दालि ओंख्रिबो संसिगौमोन बेस्रा हादो दे खिथिदां मानसिफोरनो Gini ada ya video kamu? खोमसि इखो नुवा Ini deh. Ini tembak. बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै ओमफ्राय नै जोंहा बे सासे फंबाया खामानियाव हास्लाबा बायदिबा बेबायदिनो हेल्प खालामना होबाय थायो थोरसिफोर आरिफोर सुफाबाय थायो मैगंफोर हाफाबाय थाखायो ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर जाय साबस्क्राइब खालामाखै आंनि भिडिअखौ नायदोंब्ला साबस्क्राइब खालामना लादो आरो नोंथांमोना लाइक खालाम आरो कमेन्टआवबो फोरमाय ओमफ्राय थेंक इउ स' माच दिनैनि भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय